बेलाय के हामबाय भिडिअ फ्रेंड्स लो नोंनि उकक सोंजाबाय आं बेलाय नों दाय सानाय रोखा थांसाय फायमा हायबोनखा जों बाजिबाय जों टं टं लायना बाय जों रोमान स्क्रिप्ट मा हायनो जों टं लायखा ठीक बाट जों अमन कायसा जों थक अगजाक माने बिसिं टेबो जों कायसा सिखा मा वासि बर' बाय थंजाक माने बिसिं टेबो कायसा जों सिखा मा वासि जों ताबक सिखा माखा ते प्रासा सोलोंनाय नट अनलि सोलोंनाय सिमिया ते प्रासा बुकं बारा सिखा माखा यस बैनि दफा जोंना हामजानाय करै जों थैयाथा जों बैनि दफा बाय फाट खाय माथांसै ओ हा सिनि हफानो बोमोन कायसा सिनि ओंतं माने जों नुगा तंखा ओ हा गुसुं गुसुं बसर ओ हा वो कक बरक साइ फेमिनि कक नसे जों मा सलिया के अमा हाय लाजिमा जोंसा सारा पृथ्वी गोनां मिटाय करैना अमनो जों ताबो उपभोग खाय मा दं हायसि बनि बांगै जों क्लियारलि मेसेज रडानि मथंबो गभर्नमेन्ट न स्टेट गभर्नमेन्ट न तंमंगो निरक बाय रिटेन यस खानाय सालो ताबोनि सिमिनो निरक रोमान स्क्रिप्ट बाय ति प्रासा बुकुं बारा कक बरक सानाय राव मारो मा सिनाय निरो यासा जदा indefinite strike that means all this local movement आंदोलन जों कन्टिन्यू चलाय थांनाय हायसि हमगा सिनि 100% सिनि जाय थानाय कन्फिडेंट हायसि अनेक समय जों खोनाखा माया कसका मानाय हा कायसा बायदि जों अनेक समय जों मुभमेन्ट मारो सालाय मारो दं हायसि बाट जे दिनो यस निरो न अम सगला होइसे जों अम यागानाय हाय नों अर जागा माइसे बै फाइलेला हा हाय नों फाइले हा कासलायला हा ओंले हमले अम हाय कन्फर्मेशन का हाके माइसे जते जों कुनु राव रसाया जत दिन जों ता बर जों देसरो साइड थांगा आनसे सिगां बाहायनो माइसे जे तलां स्टुडेन्ट तंखो जों फुआइनि सिमी सारि इंथों जों खोना इंथों कन्टिन्यू दैट मीन्स सातरा कायसे एक बছर जे नांमान स्थौ अम हायख्लाय जों खालेनो हिनो जों दिनाव आसो लायजा दैट मीन्स अर असुक जराबो जों माइ आंखे जों र सानाय अम हाय कुनु क्वेश्चन जिकरि हायसि जे जत दिन पर्यन्त मालिया असुक जरासि निसिन अर जरा मोमेन्ट टक से हायसि ताबो जरा कुनु मेसेज फायाखो सिनि कुसुक लेभेल कक सालाय तंखो बरनि अर जगानि मेसेज क्लियर फाइला हांखे जों 100 बार जों र सायनानै बाट जत दिन पर्यन्त मेसेज क्लियर के सफायसा जतले जों म मुभमेन्ट न जों कन्टिन्यू स्टार्ट खायतंनाय हायसि आरो बे मुं देबसि जबादिया